엠부 아야 엠부 아이 마트 먹하네 그래 흐드 아야야야 마마 하수좀 불러봐 그브라 마침 치랑 불러봐 그니 쓰랑고 아야 엠부 무대스라네 가만 세살라까봐 흐버드 아야 비랑 발랑 땅 넣어서 바르고 엠푸니 무대야 아야 엠부 아야 엠부 마 아등 많지만 쓰르 지코브레 비콘 마우 마르 하 합시 마마마 흔당 비스르 마마마마라래 베등만 마바의 जोंना बे गामिनि सासे आदैया खिन्थाहैदोंमोन माबा जोंनाव थास'नाव माबा एम्फौनि माबा मोदाय हाबदों होननानै बेखौनो बिसोरो रायलायबोनायखौ नुवाखै फाग्ला आवसाव मानैया दिंखियाजों हासिबजों बुज्रावहैनानै थिग खालामनो होननानै हनै फैनानै बुज्रावफैमारबाय आंलाय नंखायसो सानदोंमोन ओरैनोसो होदों सानदोंमोन आयै सानद्राजा मा खामानि मावो अबेनिफ्राय मोनथियोबा बेफोरबायदि गाज्रि आखलखौ हो आइदै ओरैनो दाखालिनायसो आंखौ एम्बु बुनायाव बुख्लाखानानै दाखोन खालामजोबनानै दोनखारबाय आरो बेयाव दा नोंसोर हासिबजों बुलाय दिंखियाजों बुलाय बुज्रावनानै सेसलै आइदै मा दाउखि मोनामखोब्रा जानोबो माबा दाउखि सिं मोनामफुंजोब्बाय दाउखि सिं मोनामजोब्बाय आयौ नोंसोर हासिबाव दाउखि फुनमारदोंसो नामा दिंखियावबो दाउखि फुनमारदोंसो नामा औलै बाजै मनालिसा फुननायलाय फुनदोंमोन आरो जोङो मा आं एफा मोजां लाबोनानै दोननाय हासिबाव दाउखि फुनलादों नोंसोरो नैबे दिंखियाखौथ' आंनो जानो होननानैसो खानानै लाबोदोंमोन एसेबां खस्थ' लेवार बाजालायनानै बे दिंखियाजोंसो बुज्राव जाबाय बायो बै फाग्ला दिंखियाजोंसो बुज्रावबाबो बे जाग्रा दिंखियाजोंलाय मानो बुज्रावनांगौ जाखो सेस आंहासो ओंख्रि जानो होननानै एफा मोजां खानानै दोनफैदोंमोन सेस लेवार बाजालायनानै खानाया मोनजानाय नंला जाजानाय नंलाहाय बे दिंखिया सेस दै ओमफ्राय फाग्ला हासिबा मानो बोखारासै मानो मोखाङाव दोनबाय थाखो र' आयै बोखारगासिनो र' ओमफ्राय थास' नोंहालाय मा हासिबजों जारिलायनाय जाखो मा मावनायमोन नोंलाय गामिनि बोराया खिन्थालायलायनाय माबालै मादै माबा नै बिसोरो दाखालि आंखौ एम्बु बुनायावनो बुख्लादोंना बेखायनो सानानैनो बोरैबा एम्बु होनफ्लांबाय थादोंमोनलै आङो बेखौनो बैयाव दंफां सायाव जिरायनानै एम्बु होनबाय थानायखौ नुलाङाखै बेखौनो खिन्थाहैनायखौ नुवाखै फाग्लाफोर मासे खोमसि फोथायो मोदायसो हरखोना माखो सानखो आंखौ मोदाय हराखैलै आंनाव सानानैसो एम्बु होननानै रागा जोंनाय एम्बु होनबाय थादोंमोन आङो बा बिदिसोमोन आरो फाग्ला दहाय जोंखौ हासिब लानो नुनानै आंनाव मोदाय अराखै होननानै बुंखानो हायामोन जाहैबाय नोङो बुवालासिनो दोनगौमोना जोङो औ खिन्थानो हायामोन जाहैबाय नोङो जाम्बानो ओरैनो दलद थाबाय थायोब्रा सिरि खुगा लानानै खुगाखौनो बाहायनो रोङा माथो नोंलाय मा खुगा बाहायोब्रा मोखाङावनो बुख्लाजोबदों नोंसोर दाख्लै आंखौ ओरैबो सागायाखै आंहा ओरैनो ओंखायनो सिरि थादोंमोन आङो दे हामबायसै गोदाव सोरावफोर मा जालाबाय थायो सेस आंहासो दिंखिया खानानै एफा मोजां जानो होननानै एवनानै जानो होननानै लाबोदोंमोन आङो गैला दिंखियासो सेस जाजोब्बाय मा गोखाम मोनामखोहाय थाबसि नै ओंखाम संना गारबोदोंमोन आं थांलाय खामजोब्बाय बे रायो इसिबां मोनामनाय जाजाबावगोन बे ओंखामा जाजाया मोनथिया आङो बेखौनो जा मोनथिला दरखार गैला नोंसिनि थाखायनो ओंखामा खामला लांबाय आंना गोदाव सोरावफोर ओइ थास' साबाय नामा नोमा खर' नों बिगुर गरला बुजाबलाय दोखो दाखालिबो बुख्लाजोबनानै आरो दाबो नै हासिबजों जारिलाय दिंखियाजों जारिलाय बुख्लाजोब्बाय दाउखि मोनामजोब्बाय फाग्लाफोर दाउखि सिलिंखौलाय मानो फुनला नांगौब्रा हासिबजों बुबाय आरो रावनोबो दाखिन्थालै सुवा सुथि जालाजोब्बाय बे हासिबजों बुजालाबायनाय दाउखि सिलिं लागायलायनानैसो फुनबावदों दाउखि सिलिं लागायलायनानैसो बुबावदों आंखौ थाद फाग्लाफोरलै नोंसोरो जायालै नोंसोरजों हासिबजों दिंखियाजों बुबासो मोदाय अरनाया खारोबालाय ओंखायनो जोंबो नोंखौ मोदावदों होननानै बासानोसो फैदोंमोनब्रा बासायाव भारनो जायोलै दाउखि सिलिं मोनामनाय थानो हाला आङो जल दै सुनानै होदो दुगैहैनोसै आङो दैखौल' सेरनानैल' होनांगौ ना थुखैनांगौबो थुखैबाबालाय सिं साफा खालामजोबना होगोननि आं नै लेथ्रा फेथ्रा मुगै सुगै थुखैनो ओंखारलानाय थाद थुखैसै आं
मुगै सुगैनो दैखौल' सिनानै हो आखाया सानानै दं आंना दाख्लैनिसो बुख्लानाया दे होमबालाय आं दै सिनो थांगासिनो महारानिया थाइजौ खानानै दोनथिनाया माथो थाइसेबो खानानै दोनाखै न'आव सासे ओरैनो जिरायगासिनो आयौ बिदि होननानै मिथिबा आं हाजिरा लेंहरगौमोन ना थाइजौ खाग्रा बा आंखौ खाया होननानै मिथिखानानैबो ओमफ्राय नों मानो सिगाङावनो माबाखायाखै आरो नों आंनाव सोंग्रोनो हायोमोन ना बा बिखुनजो जानानै आङो नोंनाव बिहामजोनाव सोंग्रो खामानि मावनो आं नोंनि देरसिन मिथिबाय आंखौ अर्डार होनो दा सानखा नोंनि थाखायनो आंना बिजनेस दिलानो दिनै एसे सफट जाजोब्बाय लासिं सिं आंहासो बदामनो लासिं सिं आयौ 20 केजि मानि अर्डारानो आंना सेस जाजोब्बाय बेसेल' जादों मिथिदों नोङो आंलाय मानो मिथिनांगौ बाल लसआलाय नोंनिसो जादों आंहालाय मा आंहाथ' जेबो लस जायाखैना बाब खुगायाथ' माथो खेमसि बायदि गोबौथार ब्लेडफ्रानो हाया माथो आयौ बिमाफ्रा बेफोरबायदिखौसो फोरोंनानै हरखादों नालाय गैया खामानियाबा माथो हनै सिखा फुथुवासो आखाइखौ मावनो रोङा माथो आरो थाइजौखौ जादों गावबागाव गायनानै जा मिथिबाय आंनि थाइजौखौ दाजाखा मालाबाबो मिथिबाय नै माथो महाभारतसो जानानै दंलायो मा जालायखो नुवाखै नोंनि हिनजाव मोजाङा हनै थाइजौ खानो थिनदोंमोन आङो थाइजौखौनो खानानै दोनासै 20 केजि गाहाम अर्डार फैदोंमोन आंना बेसेबा बुरजा फैसा फैगौमोन आंहा आयौ थाइजौ खानाय आन्थाल'खौनो खानानै दोननो हायै माबायदि बिहामजो लाबोना होफैखो नों आंनो मा थाइजौ खानानै दोनाखै बिउटि मा खोनादों आं बेफोरखौ माथो आया थाइजौ खानो थिनदोंमोन खानानै दोनाखै जाहैबाय नोङो मिथिखायोना नोङो जोंना बिजनेसजोंसो सोलियो होननानै न'आ साख्रि गैया मा गैया आंनाबो आंनि बिजनेस बेफोरबायदिजोंसो सोलियो आरो बिजनेसा जोंना रेपुटेसन गाज्रि जायोलै खाना दोनबानो जायो न'आव थानाय मानसि ओरैनो थायो माथो नों सानसे न'आव मा न'आव ओरैनो थायो जाहैबाय आङो संनाय खावनाय फारसेनिफ्राय न' सुनाय फारसेनि बे खामानिखौ न'नि खामानिखौनो मावजोबो माथो रावबो हेल्पखौनो खालामफेरा आंखौ माथो हनै माथो नोंनावबा माथो हनै मायावबासो बेरायनो ओंखारलांलायबाय बिबोथ' हेल्प खालामनो हायोना आंखौ हेल्पखौनो खालामा रावबो आरो आंखौसो बुंनो फैबावदों नोंबो ओइ आंनि फिसाजोखौ जेबो दाबुंहाय मिथिबाय आंनि फिसाजोआ गावनि लोगोजों बेरायनो थांदों मिथिबाय सिख्ला बैसोआव बेरायाबा माबायदि बैसोआव बेरायनांगौ दे जाबाय दे सानैबो सिरि थालायदो आं सिरि थागोन मिथिबाय गिबियावनो आंनि लस जानायनि फैसाफोरखौ साननैनि गेजेराव बियो आंनि एकाउन्टाव ट्रान्सफार खालामना हरनांगौ बिदिथ' जायाना आयै मानो जाया बियो आंनि बिजनेसखौ लस खालामजोबना होनानै आंना बिजनेसा लस जाबाथाय आंना खर'आनो सलिया जानो नागिरो मिथिबाय आरो नोंबोथ' मिथिखागौ बालबुरिया खर'आनो सलिया जाहैदों एखेबारे हाथुराजों थां देनानै होनानैसो खर'खौ सलिहोगोन आं बिखौ बारानिफ्राय बाराद्राय जाथारदोंना बियो सिनायाखै बियो बिउटिखौ हाबा जाफैजेननायनिफ्रायनो सानसेखौनो थानो मोनाबा आयौ खामानिखौबो जाबखोजोबनानै गारसोजोबनानै होयो आंनि सायाव अफिसावबो थानो होला आंखौ एसे एनै इनकाम जायोमोन आंहा बेखौबो गैया जा देलायग्रा बायनांगौ बेखौ फिसानिफ्राय बिजोबनांगौ जायो आंहा बेसे लस जाबाय आंहा आयौ हाब्ला जाफ्लांनानै लानानै जाजासो मोनबाय आं बाहालनि ओंखाम उखैबायमोनलै आङो बिउटि ओंखाम खुरैदो आं मिथिया बिमानाव बिनानै जा ओइ नालायथि मा होनदों नोङो आंनाव बिनानै जा गावनि फिसानिनो ओंखाम खुरनानै होनो हाया माबायदि बिसि नोङो माबायदि बिसि ओइ देरेगालि आयौलै नोंसोरजों जाला दे हारसिं खुरनानै जायसैलां नोंखौ जेबो होनदलासो आं अफिसाव थांगोनानै लानो आं आयौ बालबुरिया आंखौसो खोनासंहोबाय थाइजौ जानायनि गावबागाव गायनायनि जाहैदों जायाफ्रा मा मुगै सुगै थाइजौआखै साननै सानथामाव फैबानै गायबाथाय फिथाइ थायो जाहैबाय आंहा माथो बे न'आव फैनायानो माथो मास मोनसेयानो जायाखै हाबा जाफैनायानो अबेयाव मास मोनसेयाव थाइजौआ गोजौ जौनानै माला फिथाइ थायफेरनाय कमन सेन्स गैयै बिनि थाइजौखौ रुवा लानानै गुदियावनो दानस'जोबनानै दोनगोन आं मा जायो जाथारदों दे माथो दाबो दहायनो टेस्ट पेपार खालामनायखौनो दाबो जोबा नोंना मारै जानांगौ दे बिदिजों हरलाय आं चेक खालामनो बेसेबां मार्क स्कर खालामनो हादों नोङो नै बेसेबां स्कर जादोंथाय नालाय नों चेक खालामनाय आयौ माथो 67ल' मोनथारदों टटेल 100आव
बा सना माथो बिराद गोरों जाथारबाय आङो नों टिउसनखौनो होबावाखै नों टिउसन होयैनि सिगांनो माथो आं दोनखाजोब्बाय माथो खावसे औ राजा नों रोंखाजोब्बायना खावसे आं टिउसन फोरोङैनि सिगांनो गारा होनदों मुगाय सुगाय जाफ्रामा 67 100आव जायाफ्रामा सोरबाखि 100आव 67 स्कर खालामबायो दानि जुगाव खि मुगाय सुगाय बेफोरबायदि मार्कखौ मार्क होनो सोरबा मार्क दङ जाहैबाय आरो बियो मार्कथ' 67आबो जोंहा मेलफ्रा हौवाफ्रा माथो बेफोरबायदिनो बेसे गोजोनो नोंसोरसो हिनजावफ्रासो गोजोनो रोङा मार्कथ' बयबो आरो मार्क स्कर खालामदोंना आङो बिसोर मार्कखौनो मार्क होनगोन जाहैबाय जायाफ्रामा आं दे मोजां फोरोंगोन दे आङो गाबोननिफ्राय नोंखौ दिनै टेस्टखौ माबा नायनानै लाखाबाय आङो मोजाङै ओमफ्राय गाबोननिफ्राय मा माखौ माबानांगौ मेथ्सखौ सिगां फोरोंग्रोगोन दे आङो मेथ्सखौ सिगां फोरोंनायनि उनाव सेकेन्डआव इंलिसखौ फोरोंगोन ओमफ्राय साइन्सखौ फोरोंगोन ओमफ्राय बाखिखौथ' नों हाखायो दा फरायनो हारसिंनो औ हानायालाय हायोमोन ओमफ्राय माबालै ससियेल साइन्सआव माने बे जिके पार्ट थायोना सर्ट कुइसनखौ बेखौ आन्दायलाय लांलै आङो माबायदिखौ फैयो नों बेखौ एसे खिन्थानानै फोरोंनानै होब्रा दे आङो वाट्सआपआव खेबनानै पिडिएफ खालामना हरगोन दे बेफोरखौ सर्टखौ ओमफ्राय न'आव रावबो गैथारा नामा माथो सिरिथार ए न'आव आबै दङ ए सना टिउसनखौ फोरोंफैबाय आरो दिनैनिफ्राय थालखौनो मोनसलाङाखै नोंबैया हनै गोजौआव स्कुलनि फाइल नायगासिनोमोन आङो माबा माबि दे आबै जेबो नङा दे माने आङो दिनै माने राजाखौ माने मोनसे सारप्राइज टेस्ट लादोंमोन आरो माने मेथ्सनि ओमफ्राय बेयाव माने माबादोंमोन आङो माबायदि हागोन हाया होननानै माबायदि ओंखायनो बेखौ नागिरदोंमोन आङो हनै 100आवनो 67ल' स्कर खालामदों बेखौलाय मा होबावनो आरो आबै नोंनो फोरोंदो मोजाङै हनै माबा टिउसन लानाया थिनहरबाय जोङो माबा हनै मास्टारखौसो गियो ना मायो नार्भाससो जायो ना मायो हनै मेथ्सखौनो लायो मेथ्सखौनो हाया माथो मा होनबावनो आरो खायसे टिचारफोरजोंबो बोरैबा टार्म्स खालामनो हाया जायो नालाय माने लोगोफोरजों फोरोंबाथाय गावजों गाव फरायलायबाथाय माने एसे मोजांसिन जायो नालाय ओंखायनो नोंखौनो लेंहरबाय आं आबै मोजाङै फोरोंनानै होदो दे जागोन दे आबै नों जेबो जिंगा दासि आं मोजाङै फोरोंगासिनो दे राजा हनै फोरोंनाया जोब्बाय खोमा सनाखौ दोनस'हैदो न'सिम गावनि रुम थाग्रायासिम मिन्थिबायना दिनफ्रा मोजाङै नङा आरो रुमसिम दोननानै फैथार मिन्थिबायना दा नै 9था जालाय लांसै मोनानि एसे दोननानै थाबैनो फैफिनदोंखाबो जागोन दे आबै